Kokrajhar Town Baptist Churchनि 33थि गायसनथाय सान फालिदों। क'क्राझार सोहोरनि साखाथि खोदोमथलायाव थानाय क'क्राझार टाउन बाप्टिस्ट चार्चनि 33थि गायसनथाय सानखौ 27 आरो 28 साननैनि हाबाफारिजों गाजा गोमजायै फालिदों। दिनै जागायजेननाय सान हिसाबै फुंबिलि समाव फिरफिला बिरहोनाय, आरज मेथाइ रोजाबनाय, लोगोसे हाबाफारिया जानानै थांनायजों लोगोसे ख्रिस्टियानारिफोरनि हाबा जानायनि सायाव गुवारै सावरायनाय जायो। बेजों लोगोसे दिथागिरिफोरनि मोसानाय दिन्थिफुंनाय जायो। हाबाफारियाव ख्रिस्टियान धोरोमारिफोरनि जुलि जानायनि सायाव सावरायनाय हाबाफारियाव बुंथिगिरि आलासि महरै बाहागो लाफैदों GR कम्पेयर इंलिश स्कुल, बारिगाव बाप्टिस्ट चार्च, उदालगुरिनि BA MSTS बिथां माइकेल बाग्लारिया। मख'नो गोनांदि बे क'क्राझार सोहोरनि साखाथि खोदोमथलायाव थानाय क'क्राझार टाउन बाप्टिस्ट चार्चआ थांनाय 1990 मायथाइयाव गायसनजेनदोंमोन। बेनिनो दिनै फैयै फैयै 33 बोसोराव आगान होनायखौ लानानै मोनसे मेहेरगोनां हाबाफारि खुंफुंदों। बे जोंनि स्पेशल क'क्राझार टाउनाव 90नि सिगांफोर बेबायदि ख्रिस्टान मानसि गैयामोन, गिर्जाबो गैयामोन आरो बाहाय ओरैनो जास्ट सोरबा साख्रि मावग्रा, कलेजाव फरायनाय, ट्रेनिं लानो फैनाय बिदि दंमोन। दा फैयै फैयै 27 मे 1990आवहाय मोनसे फिसा जथुम्मा जाजेनदों बै बागानसालियाव। बेनिफ्राय लासै लासैनो ओरैहाय जोङो लाबु होननाय दं, लवार आसाम बेप्टिस्ट इउनियन, बिथांमोना न' गंसे लुदोंमोन। बे गासै सम्पतिया लाबुनिमोन। बिसोर न' लुनो जों टेम्परारि खालामदोंमोन। बे समाव इसेल' मानसिफ्रा 6 घर 7 घर एरै एरै उनावहाय जों बाहाय मोनसे गिर्जा न' लुदोंमोन। बे गिर्जा न'आ माने दा गैलिया, जायगा थेके सिफायनाय जादों। बिनि उनाव नैबे गिर्जाखौ लुनाय जादों। दा गतिके दा जों फैयै फैयै बे मण्डलिया 100 घरसो बारबाय। जोंजों मोनसे जोंनि गाहायावबो दंमोन ब्रान्स बादि बिसमुरियाव, खिन्थु बिथांमोना थांलाय फैलाय गोजान जायो। दा बिथांमोना आलादा मोनसे फेल'शिप खुलिबाय। दा गतिके जों बाहाय दा 100 घरसोनि बारा दङ गासै फेमिलि लानानै। दिनैहाय जों बिसेस करि जों प्रत्येक बोसोराव जों फालियो बे फाउन्डेसन डेखौ। जेरैहाय दिनैहाय 33rd फाउन्डेसन डे। प्रत्येक बोसोरे जों आलासि लाबोयो, देग्लायबो जों लाबोदों उदालगुरिनिफ्रायनो। दा बिनि सायाव जोङो ख्रिस्टियान हाबानि बिसय जोङो सावरायलायगोन गुवारै। जाय आलासि बिथांखौ जों लिंहरदों बिथाङा जोंनो मोजाङै बेखेवनानै खिन्थागोन। दहाय फुङाव मोनसे सेसन जाबाय, नै दा 1थानि उनाव दंबावो आरो गाबोनबो बिथाङानो जोंनो माखासे जोंनि बाइबेलनि हाबानि होन बा माबोरै ख्रिस्टान मानसिया संसार जानांगौ बिनि बिसयैहाय गुवारै बिथाङा बुंगोन। क'क्राझार टाउन बाप्टिस्ट चार्चनि जितु फाउन्डेसन डे, बेयाव फैनानै गोबां रंजानाय मोन्दों, मोजां मोन्दों। बेहेखे बे फाउन्डेसन डेआव जितु प्रग्राम हाबाफारि खालामदों, बेयाव ख्रिस्टियान मेरिजनि सायाव बिथांमोना जुर होनानै हाबाफारिखौ खालामदों। जोङो ख्रिस्टियानफ्रा बिसि बिसायनि गेजेराव बोरै सोमोन्दो थानांगौ, बेहेखे बेखौ लानानै एसे गुरुत्त होनाय जादों। इसोरखौ लोगोसे लानानै जोंनि सोमोन्दोफ्रा मोजां जानांगौ। जोंनि हाबायाव इसोरनि प्रेजेन्स आरो इसोरनि जितु प्रिन्सिपल्स बेफोरखौ लानानै जोङो जिउ खुंनांगौ। आरो अब्लानो जोंनि जितु हाबा, बे हाबाया माने नस्थ' जाया। बियो मोनसे गोख्रों मोनसे न'खर जानानै बेखौ खुंलांबाय थानो हायो आरो इसोरा सहाय खालामो। आं आसा खालामदों बिनि गेजेरजों हागोन होननानै आं सानदों। खारन जितु सोमोन्दो ना, बिसि बिसायनि गेजेराव जितु सोमोन्दो, बे सोमोन्दोआ मोजां जानांगौ। बिसि बिसायनि गेजेराव आन्डारस्टेन्डिं मोनसे थालायनांगौ। बिसि बिसायनि गेजेराव मोनसे जितु साबमिसिभ ना, गावजों गाव गथायलायनाय बेबो थानांगौ। बेनिफ्राय मोनसे जाबाय कमिटमेन्ट। बे कमिटमेन्टआबो गोबां गिदिर बाथ्रा बियो। बिसि बिसायनि गेजेराव मोनसे कमिटमेन्ट थालायनांगौ बे हाबानि लानानै। आं फोथायदों इसोरखौ लानानै जुदि जोङो जिउ खुङोब्ला बे न'खरा नस्थ' जाया। बरन्स बे न'खरा मोनसे गोग्गो न'खर जानानै बे समाजाव गसंथानो हागोन आरो समाजखौ फोसाबलांनो हागोन। क'क्राझार टाउन बाप्टिस्ट चार्च हिसाबै 1990
1990 मायथाइयाव गायसननाय जादोंमोन। गोबां खस्थ'नि गेजेरजों गसंथानानै थानाय दिनैहाय बे 33थि बोसोरसालिया गायसननाय सानखौ जों फालिनो खाबु मोनबाय आरो बेवहाय जोंहा दिनै प्राय 100सोनि बारा न'खर दंसै, गासै 300सोनि बारा बाहाय इसोर सिबिग्राफोर दंसै। दा दिनै बिदिनो बे 33थि बोसोरारि फाउन्डेसन डेखौ जों फालिदों आरो बेवहाय जों आलासि लिंहरदों। जोंनि उदालगुरिनिफ्रायनो सासे गोरों मोजां जिआर इंलिश मिडियाम स्कुलनि बरिनगरनि प्रिन्सिपाल बिथाङा फैदों आरो जों दिनै बेवहाय बे फाउन्डेसन डेजों लोगोसे जोंनि गेजेराव जोङो हाबानि सोमोन्दै सावरायदों। खृष्टाननि हाबा माबायदि जानांगौ, माबायदि जायोब्ला गोथारै जायो, माबोरै जायोब्ला न'खराव, संसाराव आरो समाजाव गोजोननाय मोननो हायो, बेनि सोमोन्दै जों सावरायदों। आरो लोगोसे खृष्टान हाबाजों लोगोसे जोङो गोजोन न'खराबो जोंनि मोनसे बिसय दिनै सावरायनांगौआ, बेखौ जों सावरायगोन। दा नेक्स्टआव बेखौ सावरायगोन। जोंनि समाजाव जोंनि खृष्टान फोलेरारिफोरनि गेजेराव न'खरखौ बोरै गोजोन दानो हायो, बोरै रंजाथाव दानो हायो, बेनि सोमोन्दै सावरायदों। बेनि उद्देश्यआ जाहैबाय सोरबा न'खरा सोरबा बेक्तिया मोजां जाब्लानो समाजाव मोजां जायो, मोजां जाब्लानो देशआव मोजां जायो, जों बेखौ लुबैदों। जाहाथे जोंनि खृष्टान मानसिफ्रा जाहाथे खुनु समाजनि बेरेखा हाबा मावग्रा जाया, समाजनि गाज्रि सानग्रा जाया, बेबादिखौ थांखि लानानै दिनै बे गिर्जानि गायसननाय सान फालिनायजों लोगोसे बे मोननै बिसयखौ लानानै जों बेवहाय बे हाबाफारिखौ खालामनाय जादों।